बर'फोरनि माखासे आफादफोरनिफ्राय दिपेन बर' सारनि कल रेकर्ड भाइराल जानाय आरो मैखोम बिथांनि रेकर्डनि सायावहाय माखासे खेंफोरथि होदों। खेंफोरथिखौ नोंथांमोना खोनासंग्रोजोब आरो रायजोआनो सुद्रायनो हागोन मा बुस्थु मा मार आरो फरायसा आफादा बा दैदेनग्रा सुबुङा जे बुंदोंमोन आरो बिनि सायावबो माखासे खोथा बेरखांदों। खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम आं खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो जोंनि समाजनिनो गासैबो नायगिरि नोंथांमोन बुद्धिजीबि नोंथांमोन दिनैहाय आं मोननै मोनथाम पइन्ट्सजों आं दिनैहाय मेडियायाव ओंखारदों आरो बेनो जाहैबाय जों बावैसो माने मोननैसो कल रेकर्डिं जों खोनानो मोनगासिनो दङ। बे कल रेकर्डिंआनो जाहैबाय मोनसे गाहाय सुजुगिरि बड'लेण्ड रादाबनि मैखोम बसुमतारी बिथां आरो लोगोसे सोरबा हिनजावजों माने कल रेकर्डिंखौ जों खोनानो मोनदों आरो बेजों लोगोसे आरोबाव जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफाद सालायग्रा आरो मानगोनां बिथां आफादगिरि दिपेन बर' बिथांजों आरो मैखोमजों मोनसे कल रेकर्डिंबो भाइरेल जादों। स' बेयाव जोङो भाइरेलखौ खोनानानै रेकर्डिंखौ खोनानानै जों ओरैबादि गोसोखौ मोनदों जे समाजा मा लाइनाव खारगासिनो दङ। जोंनि फरायसाफ्रा बा सासे आफादगिरिनि जेरैबायदि बुंनाय बेफोरखौ खोनानानै दिनैहाय फरायसाया जोंनि ओनसोलनि फरायसा जोंनि गासै समग्र बिटिसि ओनसोलनि फरायसा बिथांमोना मा जानानै थांगोन मोनसे टाइमाव बिथांमोनाबो मेडिया पार्सन जाहैनायनि सिन्थाधारा थागोन गावनि केरियारखौ लानानै। बाट बेनि गेजेरावनो जोङो दिनैहाय कल रेकर्डिंखौ नुनानै जों गोख्रों रावजों सोमखारियो बेबायदि समाजाव जानो मोना होननानै जों सिन्था खालामो आरो जानो मोनथारनाङा। बेबायदि जुदि गुलाय गुजाय जाबाय थायोबाथाय जोङो मोनसे टाइमाव जोङो जोंनि फरायसाफोरखौ जों मा बुंनो जालांगोन आरोखि। आरो लोगोसेयैनो आं बुंबावनो नागिरो बे कल रेकर्डिंआव ओरैबादि जों खोथा खोनानो मोनदों जेरावनोखि मोनसे मेडियाखौ फोर्थ पिलार अफ कन्स्टिटिउसन होननानै बुङो। बे फोर्थ पिलार अफ कन्स्टिटिउसनखौ दिनैहाय मानगोनां दिपेन बर' बिथाङा दिनै गावनि गोसोजोंसो इनस्टिगेट खालामगासिनो दंमोन। बेबो रोखा जोङो खोनानो मोनगासिनो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो जों बुंबाथ' दायानो जायो जे इउपिपिएलआनो आबसुआनो इउपिपिएल होननानै बुंबोबाय थादों। दिनैहाय गावनि खुगाजों गावनि रेकर्डिंजोंथ' बे रोखा जानानै दङ। थ' बेनि थाखायनो आङो बुंनो सानो जे बेफोरबायदि कल रेकर्डिंआ जोंनि समाजाव ओंखारनायजों लोगोसे बेबायदि खामानिफ्रा जानो नाङा बेखौ जोङो गोख्रों रावजों सोमखारियो। आरो बे मैखोम होननायखौ दिनै जों खोनानानै दङ। बे मैखोमा जे एरन जाबाय होननानै गावनि चेनेलनिफ्राय बिसिनि जि नेमखान्थिजों जि सोलिगासिनोमोन बेबायदियाव मोननाय नङा आरो बेबायदि खामानि मावग्राफोरखौ जों एरनो होननानै बुंनायखौ जों खोनानो मोनबाय आरो एरनखाबाय होननायबो दिनैहाय लाइ ओंखारदों मेडियायाव। स' जों बिएसइउ हिसाबै जों मा बुंनो नागिरो स' बेबायदि बायस खामानि मावनाय आरो बेबायदि सोरजोंबा इनस्टिगेट खालामजानाय बेबायदि गाहाय सुजुगिरि बिथाङा बे पस्टआव दंमोन आरो जोंहा बे गाहाय सुजुगिरियाल' एखन जानाङा। बे बड'लेण्ड रादाब बायदिया चेनेला मोनसे समाजनि थाखाय जिहेतु मोजां जायाखै बेबादि खामानि जिहेतु सुजुगिरियानो मावदों नालाय बेनि थाखायनो बे मेडियायाबो बन्द' जानांगौ बेखौबो जों खावलायो। आरो लोगोसे आं बेखौ एड बानायबावनो नागिरो जे जोंनि बे आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्रायबो बेबायदि रावा ओंखारनाङा। मानो होनबा बे सासे जातीय संगठननि आफादगिरि आरो सासे जातीय संगठन आफादगिरिया सासे मोनसे निउस चेनेलखौ इनस्टिगेट खालामनानै गावनि लाइनजों गावनि बाइस खालामनानै आरो जेरैबायदि कल रेकर्डिं जेरावनोखि होननाय जादोंखि MCLA EM फोरखौ बिथोन होनाय बेबायदि खामानि मावहोनांगौ बेबायदि थिननांगौ होननानै बेबायदि बुंनाय रावफोरा जोंनि थाखाय गनायजाथाव नङा। गोजोन्थों।